माबायदि मोनदों माने आंथ' फिसौफोरसो लिंगोन आबौफोर सनाफोर जोंनि भाग्यआव जोंनि बरादाव जोंनि खाफालाव बेबायदि जागोन बेबायदि मोनगोन आरो बिदि एथ' मोजां रंजा खुसियै जोङो बेबायदि BTCनि गाहाय चिफनिफ्राय बिदि आखाइ फाथिनानै आजावनो मोनगोन बा मान सनमान जोंखौ होगोन बा मान बावगोन जों बिदिबो सानहराखैमोन आरो जोंनि गोसोआवथ' जेबो लुबैनाय थाखाया आरो जेबो लुबैनाय जोङो नाजावफेरनो मोनाखै आरो BTC सरकारा चिफआ जोङो गोदो गोदायनिखौ गोसोखांनानै बिदि होदों बिराद मोजां मोनदों जों बिमा हिसाबै बिबै हिसाबै जों बेफोरखौ आजावदों बिराद मोजां मोनदों आरो बेनिफ्राय मोनसे खोथा गोदो गोदाय बिदि होननानै मिन्थियोबा जोङो गोदो गोदाय बिराद खस्थ'मोन मोसाग्रा होनबानो लासिं सिं जायोमोन जोङो बयनिबो सानथ्र'हायै निन्दा खोनासंनाङोमोन बयनिबो सानथ्र'हायै निन्दा होनायखौ जोङो मोसेबनानै थानाङोमोन जों मोसानाय होननाय बा मोसानांगौ बा मोसाथारनाय बिदिखौ जोङो परिसयखौनो होनो लाजियोमोन मानो होनना बुंबा बयबो निन्दा होयोमोन मुगैयोमोन नोंसोरखौ सोर बिहामजो लानो नोंसोरखौ सोर हौवाया लानो हाबा ओमफ्राय गोदोनि दिनाव हाबा जायाबा रायजो जानो हाया थांनानै थानो हाया मानो हाया दानि नोंसिनि दिनाव दानि हिनजावफ्रा हिनजावबाबो हारसिं गसंनो हायो खारन माबा मोनसे मैगं फाननो हागोन माबा मोनसे ना बेदर फाननानै फायखारि बेफारि जानानै जानो हागोन खिन्थु जोंनि बै समावथ' बिदि नङा जोङो 1957आव जों बागुरुम्बा मोसानानै फार्स्ट प्राइज मोनबोदों जोङो बुरजा दंथारो माने जोंनि गामिनि क्रिस्टि पार्टि दंखायो नालाय गामिनि मास्टारनि फोरोंनाय दैदेननायाव ओमफ्राय बे समाव जोङो माने गामिनिया थोआ आरो एफा गिदिर नोङो दिल्लीनि पार्लामेन्टनि स्टेजाव मोसानांगौआथ' बुरजा नांगौ 22 जन हिनजावफोर नांगौ आरो दामग्रा देग्रायाबो दस्रानिफ्राय फैदेरनाय बिदिजों जोङो बिराद बुरजा थांनाय जादों ओमफ्राय जोंखौ जोंनि माबायाव जेनेबा गामिनि ग्रुप लिडार कालचारनि ग्रुप लिडार दंखायोमोन मोसाग्रानि आदा जगेन ब्रह्म बेनिफ्राय मोसानायनि ग्रुप लिडारा आदा प्रसेनजित लांदों जोंखौ ओमफ्राय माबानि पाब्लिसिटि डाइरेक्टरा रद्रु बरुवा लांदों जोंखौ शिलंनिफ्राय बे समावथ' शिलंआवसोमोन नालाय बेनिफ्राय बिदि लांनानै जोङो हजोंहाय सहैनानै बिदिनो गोबाव थानांहैदों आरो गोदोथ' जोङो गुवाहाटिसिम धुबुरी ट्रेनजों थांनांगौ ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय अल आसामनि ट्राइबेलफोर गासिबो रिजार्भेसन जाखाजोबनाय ओमफ्राय गोदो गारि फिसाजों जोङो लखनौसिम थांबाय ओमफ्राय लखनौनिफ्राय गारि गिदिर थांनांगौ आरो गारि गिदिराथ' बावाखै जोंनाव फैनाया ओमफ्राय लखनौनिफ्राय जोङो गारि गिदिरजों थांनायाव सानसे जों ओंखारनानै स्टेसनाव राननांहैयो ओमफ्राय स्टेसनाव जोंखौ जायनो बेनो आर्मि अफिसारबाबो माबाबो थांलाय फैलाय नायो आरो दख'ना गाननाय आरो खाम जथा लानाय खामफोरखौ बेनिफ्राय जोंखौ मा खालायो बर'खौनो होना बर'खौ मिन्थिया आरो नेपालि माबा मणिपुर नागा लुसाइ होनै थाङो आरो बिदिनो नायफैयो आरो फैफिननाय मा जाथि जाथाव बेबायदि आरो जोंथ' बे समाव हिन्दीबो रोङा जेबो रोङा खेबबेसे माने फार्स्टआवथ' बेखौ मोनबोबाय ओमफ्राय बिनि 1956आव जों उन्दै बे समाव जोंनिफ्राय देरसिनफ्रा माइ गायनाय मोसाहैदों माइ गायनाय मोसाहैनायाव बिसोरो सेकेन्ड प्राइज मोनबोदों ओमफ्राय बिसोर सेकेन्ड प्राइज लाबोनायना बिसोरखौ ग्रुप लिडार हिसाबै लांनाया गामिनि ग्रुप लिडार जानानै लांनाया गुमै चक्रमणि ब्रह्म आरो बेनिफ्राय माबानि मोसानायनि क'क्राझारनि ग्रुप लिडार जानाया माबा लांदों आरो गुमै मदाराम ब्रह्म कमल कुमार बिफा बिनि फिसाजो रानि गुनि होननाय बिसोरबो मोसाहैफादों लांफादों बेनिफ्राय बिसोरखौ लांनाया पाब्लिसिटि डाइरेक्टरा बिश्वेश्वर चौधुरी लांदों आगयना आरो
आरो बिनि उनाव 1950 माबायाव 58आव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि लांफैदों। बे समाव जोङो लेखा फरायै रोङै जाम्बि गोजाल' 6 जन थांदों। फरिखा खाथि होननानै रावबो हगारा। ओमफ्राय बेहाय लांनायाव जोंखौ रेलवे डिपार्टमेन्टनि मा नाम जों मिथिया महन्त टाइटेल लांदों आरो बेवहाय आङो उन्दैसिन आंनो ओमफ्राय बिदिनो गाननाय जोमनाय जोंनाथ' गोदो खानायफ्रा गोलाव गोलाव बेनिफ्राय जोंखौ बे समाव माबा भारत माता खालायदों आंखौ। ओमफ्राय भारत मातानि फट'फोरखौबो जोङो मोसाग्रा होननो लाजियो नालाय जों लाबोआखै। ओमफ्राय सम्भब दाबो बे माबायाव रेलवे डिपार्टमेन्टनि मिउजियामफ्राव मोननो हागौ दाबो बे फट'खौ माने भारत माता जानायखौ आरो। ओमफ्राय भारत माता जानाय रेलवेनि जोंखौ लांबा माबाया मा होनो झालुवारि नङामोन मालिगावमोन। बे मालिगावआव माबा पेरेड गेलेनाय फोरोंहैग्रोदों जोंखौ। ओमफ्राय पेरेड गेलेनाय फोरोंहैनानै बेनिफ्राय जोङो जेबो रोङा बिदिनो ट्रेनिं सेन्टाराव नालाय जोङो हारसाबो रोङा थाम्फै अरनाय माबा अरनाय बेसेबांबा गयनि जौसिनावसो जाहोनाय भारत मातायाबो। ओमफ्राय हाजार हाजार बिघा माबायाबो अल इन्डियानि ट्रेनिं सेन्टार। ओमफ्राय दाना थाम्फै अरबाबो मोदोम सोमाव मोना नालाय खालि बे फोरोंनाय समाव बिस्राम होनबा ओरै ओरै जालाबायनो मोननायखौल' माला जाबावनो बिस्राम होननो नंलायलायग्रामोन आरो।